Pioneer Academy बरमायाव दाइनथि प्लेसमेन्ट ससियेल बे मिथिङाव आलासि महरै लेंहरनायलाय आलासि महरै बाहागो लाफैनानै दा बे एकाडेमिनि गासै फरायसुला फरायसुलि आरो पायनियार एकाडेमिनि जि मोनसे मोजां थासारि बे थासारिखौ नुफैनानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। बे पायनियार एकाडेमिनिफ्राय बोसोरफ्रामबो मोजां जे रिजाल्ट जालांदों निश्चय जों बेखौ बयबो मिथिखागौ। आं नैबेखौल' आसा खालामगोन जाहाथे पायनियार एकाडेमिया जोंनि गेजेराव थाबाय थानो हायो आरो बेनिफ्राय जों जाहाथे माने सुबुं फुंखा जोङो सोरजिबाय थानो हायो दा बेखौ आसा खालामगोन। दा बे दाइनथि प्लेसमेन्ट ससियेल मिथिंजों जथुम्माजों लोगोसेनो बेवहाय माखासे मेडिकेल आरो मेडिकेल आरो मायाव इन्जिनियारिंआव जे बे एन्ट्रेन्स होनानै पास जालांनाय बिसोर फरायसाफोरखौबो बरायदों। खोब मोजां मोनसे हाबाफारि जादों, मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। दा पायनियार एकाडेमिनिसिम साबायखर बावहरबाय। बेखौथ' गुबुन समावहाय दा मबाइल आरो जोंनि उन्दै फरायसाफोर दा बिनि सायावहाय खोब सम्भब जोङो मोनफ्रोमबो मिथिङावहाय एबसुनि मिथिङानो होन बबेबा साहित्य सभानि मिथिङानो होन बबेबा मोनसे क्लाबनि मोनसे जथुम्माफ्रानो होन दा बे मोनफ्रोमबो जथुम्माफ्राव मबाइल आरो जोंनि उन्दै फरायसाफोर बिनि सायाव गोबां खोथा बुंबोबाय थानाय जादों। गुबै खोथाया जाहैबाय मा जोंनि गथ'फ्रा बे मबाइलखौ लानानै जोङो प्रपारलि जोङो बेखौ माने बाहायनो हायाखै। गोबां फरायसाफ्रानो बा गोबां जोंनि उन्दै गथ'फ्रानो बे मबाइलजों बाहायजानायनि खारनाव जोङो मबाइला मोजांनिख्रुइ बांसिन गाज्रि गोहोम खोलैनायखौ जोङो नुनो मोनदों। दा बेखायनो बिनि थाखाय आङो गारजेन बिथांमोनखौसो बुंगोन जे गारजेनफ्रा जाहाथे जोंनि गथ'फोरनो मबाइल होनायनि सिगां माने 100 टाइम्स सिन्था खालामो। मानोना आं बुंगोन जे सासे उन्दै गथ'आ जेब्ला क्लास 8, 9, 10आव फरायजेननाय बे गथ'आ दा मबाइल बिदों होनबाथाय बेखौ साननानै लादो बे गथ'आ बै दिनखालिनिफ्राय माने गाज्रि जानो स्टार्ट खालामबाय। मानोना मबाइलखौ जोंनि गथ'फ्रा जोंनो माने गोनांथि जाथारनांगौनि थाखाय बाहायखायाखै, खिन्थु बिसोरो बे मबाइलखौ माने मिस इउज खालामनो थाखायसो बे मबाइलखौ बिनाय जादों। दा बेखायनो जोंनि गारजेनफ्रा जाहाथे खोब सांग्राङै जोंनि गथ'फोरनो बे मबाइलखौ होयो आं बेखौनो खावलायगोन। निस्सय जोङो गारजेनफ्रा जुदि सांग्रां जानो हायोब्लाथाय मबाइला जोंनि गथ'फोरखौ गाज्रि खालामनो हानाय नङा आं बेखौ बुंगोन। दिनै जोंनि इन्स्टिटिउसन पायनियार एकाडेमियावहाय 8 प्लेसमेन्ट ससियेल डे सेलेब्रेट खालामनाय जादों आरो बेवहाय जोंनि गोदान फ्रेशार स्टुडेन्ट बेखौहाय मान बावनाय जादों, बरायनाय जादों आरो बेनि लोगोसे जोंनि जे गथ'फोरा टपार्स मोनदों जोंनि इन्स्टिटिउसननिफ्रायहाय बिसोरखौबो मान बावनाय जादों, फेलिसिटेट खालामनाय जादों। आरो बेनि लोगोसे जोङो जाय माने स्टुडेन्टफोरा मेडिकेल आरो इन्जिनियारिंआवहाय क्वालिफाइ जादों बिसोरखौबो फेलिसिटेट खालामनाय जादों। देग्लायनि बोसोरावहाय 2 मेडिकेलावहाय क्वालिफाइड जादों आरो इन्जिनियारिंआवहाय 2 क्वालिफाइड जादों।